Mas legistigo habis dokumen sebongkar lagi sama ini nol joto plan fadah men mau mana aku tahu usit kerak kewan sebenarnya nok put haler cewek lagi fadah lagi betul ni semua ngomong saya pasal bom itu mukamuti saya kena hewan semua ni so siapa semua Antolipati o Tirpra hawa omono puila Tirpra mothano puila belista hito contest khanya hinai sini buagra Maharaja Produt Bikramani kong bisinte sentabak sarai sarai nokha bo asake hamjago sini Tirpra sano nor gunukna nor yetu gunukna apun siangra porja asake hamjago bo somoyo kabo somoyo bo muniyo somoyo bo jotuni bagai bekhabui kok sawo mo जों सिरि खाव मदि दङ आमोन बागै दिगोदिन जों सिदेम सरकार खालाय थांगौ सिरि मान थाइनो मायनि गोलमनो आगिसा मदि खालाय मसनो सिरि 25 ता बছর सिदेम सरकार खालाय थांगौ सिरि दिबा हासेव गोबां फरायलेखा एजुकेटेड गोनां दङै दङ हायफोरा बिनि जे माननि जराव माय मने बागै सिनि तिप्राथाव गोलगो बिनि मान थाय जे जरा मान थाङगे बिनि नखंगो हामना सानि जरा लाइ थाङो आबुनि बागै सिनि तिप्राथाव मान थाय जे समय माना दङने माय बागै ताबो जरा सिनि बर गोलगो आबुनि रुगै बग्रा खाय अगजागै ताबो निया नि बागै आमाथाय सुबुंजागिनो सुबुंनि बागै सरिसा खायबनो बसाबुनो प्रग्राम थांगै लासिवै अ प्रग्राम सासे खायदों सोंसेनो सिनि एसि सरकार 30% सिनि जेमान थाय दङने आबो ताव डेभलप लायजा কোনো ফিয়কমানি অবা যে কোনো সলিউশন করে आबुनि बागै जोंनो फियंगानि होननाय फाइजात सिरि स्वयं बुबाग्रा जोंनो फियंगानि होननाय फाइजात अजरावो जों केबलो रासिगियावै केबलो वानसगियावै सिरि स्वयं बुबाग्रानि कप जोंनो मोदाय हाइजा सागलायनाय सिरि दफानो सिनि थिनांगो फियगे तलागा हनै साबायमानि जरावो जों जतल थानसाके या प्रेबाक्साके बसकानि 16 तारिख इलेक्शन हायकबा सिनि भोट अरो सिनि जत हाजोखुरि बिसि हायकबा सिनि अरो दुइता भोट सेन्टार दङ अ जागाव जों सिनि बुबाग्रानि नेतृत्व एक बुबाग्रानि जे वारियर्स एक बहुत समय रहमानि सिनि 12 साधनाचे जीवन बुटमांका सोयता 12 साधनाचे बुटमांका 12 साधनाचे बुटमांका जीवन सोयता 12 साधनाचे बुटमांका जीवन सुनता आसो हातो करे रंगले मारो एक समय जीवन फुं थांनानै बियान तोवा थांगा निना आगुमेसे के प्रसादी थाङो पूरे भविष्य करने वाले और सीरियल करना में थकाइसी ऑपरेशन तांगमा बुझिनाय ओ जागो 12 सीजनर तंग 1062 किताबो 12 साजनसे भोट तंग 512 ता भोट ओ 512 ता बाय 1062 लिंगागे भोट फाकिया ओ जागासे 922 ता मात्र भोट मानुके आसर निने हो जाबाय जे संगठन काहा ज्ञान कमाय थांगाबो अमन भागे जों आंगवान सगायसि ओ सिगांनो जोंनि आसर जराजे थुनिनाय बर' बुझिनाय ताबुना हारि मामान बागै सिगांनो जों अ जागाले मरै पाइया आबुनि बागै जों ताबु मामान सचिनाय जों ताबु मामान सचिनाय जों ताबुना भोटनाय जों मागेन मामान सचिनाय सिरि भविष्य थिनांगौ आबुना जों मामान सगायसि सरकार जे कोनो सरकार फल फाइदि आ सरकारो बेबाग माननाय दङ हायसि आगे सीधे सावो नरक अजाला साया ngaje नरने लाख मान लाख ये ब्रह्म तो कपना माइ साया है जों नक बसाया
নয় হাইনাই ছায়া বাতার ছায়া আর বাতার মত যে কোনো সরকারের দङ সরকার থাকে নাম মাথায় মানে এসি আর মাথায় তুললাই जों বর্ণর মুখ ফুরিয়ে जों কক্সাগলার जों কক্সাগলার ত্রিপুরাসারাव य'गला नांसिनाय आरो य'गला नांनाय सिगां आमाला गोबां मानसि गोरों नेताव गोथार जाखा गोरों लेखा गोरों गोथार जाखा आंनाव बरमासाव गोथार जाखा सचिमान देबना एसडिएम गोथार जाखा तामनि सारे सुल्तान देबना एसडिएम ताम जासे ताम लाना खायो आसामाव जे बंद खाना खाले हिनाय दङ ताबों जे उथिसिबाय बर खामुं दांगो आरो बेबायदि उनति उनाय नांनाय हिनायाव आं हायखौ उनति उनाय फाया साफ्रोमबो हेफाजाबाव जुगना गुलाबे आतानिनाय सारनाय मथुन जागमानि बागै असिबियाव उथिसिगोनाव माना खायो केन्तो जुग परिबर्तननि थाङाव हायसे अ जुग परिबर्तनाव गांगांगे तांगे आंगांगे हातानि जानायबा तांगे आंगांगे बुंनागुमनि थाङि जानायबा आरो कखनो इलाया अमाहायके सिगां लक्ष्मण पाइया तेरे पाइया हायसे तिने थाजोबो थाखा जे बेरो कोटाव प्राय राज्य सरकाराव दोनैसो अनजंनि थांनाय हादुङाव जेवाय केबि सेक्रेटारि थाखा गासै ग्रुप प्रेसिडेन्टबो थाखा जिने 2026 बर'नि खाजानान दिनखाय दङ सारा भारतबर्षआव प्राय 32टा राज्य और सारा भारतबर्षआव पपुलेशन बेसे दंखा आपने 2026 लेखा जानाय जे शिक्षण लेखा गोरों साइंटिस्ट हमारे कैलकुलेटर फाइ दङ त्रिपुरा राज्योआव ताबो 60टा विधानसभा दङले 7 जगाने 120टा सीट दंनाय से 120टा त्रिपुरायाव सीट बोसोरनाय ताबो त्रिपुरायाव सीट दङ 20टा त्रिपुरायाव 20 आफायाव जिने बर'आ गोबां कैलकुलेटर फाइ हायसे बर'आ एकसंगे कांग्रेस दंमाने बर कांग्रेस को तांगे आकार का कायसानो कारण 2008 नि इलेक्शन पार्पस से जोंफ्रा आंचलिक पार्टी खायो 2007 जों हिरापुर जेफ्रो जों सम्मेलन खायफ्रो जों बाग्रा तो हिरापुर से बाग्राफोर को सामने दङ जिने त्रिपुरायाव कांग्रेस खाया आंगांगे जों त्रिपुरायाव तायोगि नै हानि साव से कांग्रेस खायके तायोगि नै हानि सानाय बाग्रा ताबो कांग्रेस प्रेसिडेंट जागोलाय त्रिपुरायाव पार्टी त्रिपुरायाव कायसे पार्टी जे आसा जे आगिनो दङ टिएनजिएस साथे दिसाला आसेगोन बोर साइमानो ओ टिएनजिएस आंचलिक पार्टी खायाके त्रिपुरायाव कक्ताय साइमाले हानिनो बाग्रा कांग्रेस प्रेसिडेंट निजे नोराय त्रिपुरामा काने बोर फारि थाइया उटा मथना ताबो जिने त्रिपुरायाव कक सानाय आफोरनि बागै त्रिपुरामा ताबो साइबायावै ताबो गोरों गुबुन जातियाव फाइ दङ तांगे ओ हाव एकसंगे वानजे त्रिपुरायाव दङ हाइबानाव 104 किसुता फाटारि गोबां फाइमानि बागै